Hello everyone คุลุมบายनोंथांमोनखौ दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनबाय ओमफ्राय आङो गोबावथार जाबाय माने इउट्युबाव फैनो हायैया आङो भिडिअफोरखौ माखासे मानि बानायनानै दंमोनब्लाबो एडिट खालामनो हायाखै आरो भिडिअखौ आपलोड खालामनो हायाखै फुजानि माखासे भिडिअसफोर दङ बेखौ मालाबा सम मोनबा आपलोड होगोन आरो ओमफ्राय दिनैहाय नोंथांमोनजों फैनायनि जाहोनानो जाबाय दायो आङो टिपकाइ टाउनाव थांनो ओंखारदों आरो जोंनि टिपकाइ टाउनखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आङो होनबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो होनबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो टिपकाइ टाउनाव लोगो मोनसै नोंथांमोनखौ आंनि फुल लुकआ नै बिदि गाननानै आङो थांनोसै आरो टिपकाइ बाजाराव नायलांबाय थादो नोंथांमोनहा माबायदि नुदों आंखौ हाय खोमसि नुदोंना एसे अखा बोथोरा एसे बोरैबा जादों बेनिखायनो खोमसि नुदों आरो माबायदि नुदों आंखौ कमेन्ट खालामदो ओमफ्राय नै अट' मोनबाय अट'आव गाखोबाय आङो अट'आवनो गामिनि मानसिफोर दङ नै आरो गामिनिफ्राय बिदिनो अट'जों 15 मिनिटसो लायो आरो नै टिपकाइ मोनफैबाय ओरैहाय काजलगाव थाजिगाव थांग्रा लामा लेफ्ट साइडजों ओरै सिदाजों थांसै जोंहा ट्रेन साइडथिं बारनानै माबा बेनो आरो टिपकाइनि ट्रेन साइडथिंआ ओमफ्राय ओरै नै ट्रेन साइडथिं मोनसे गोदान बानायबावनो थाखाय बिदि जेसिपिजों गोदान बानायगासिनो दं आरो नायलांबाय थादों नोंथांमोना ससे थांबानो मोनहैबाय टाउना नै दायो टिपकाइ मार्केट सफैनानै नै फुंथ' नालाय बारा भिर नंथ'आ आरो खरसा पाति बायनोसै दायो फुजानि होनदों आयंआ फुजा खरस लांफैदो आयं ओरैनो बिथोरथिंहाय मानसिफोरा एसे बुरजा जाहांबायानोमोन बेनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ ओरैनो गाहायैनो सा खेबलांबाय थानोसै आरो मानसिफोरा जेव जेव जाबाय नालाय आङो बारा रायलायबाय थायासै भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं मा मा लायो मा मा बायो दिनैहाय टिपकाइ बाजाराव होमबा जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोन आं मा मा बायखो आं बेखौ दायो जोबनायाव नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन आरो दायो दुर्गा फुजाया जोबनानै थांबाय लोखि फुजा फैनोसैलाय नालाय नै बाजारफोराव खालि प्रसाद बायनायनि होंगो दोंगो गोजाथार लोखि फुजायावथ' बयबो बर'फोरा प्रसाद फुजा होजोबथारगोन नालाय सोरबाबा जयग होयो सोरबाबा फुजा होयो ओरैनो बेखायनो प्रसाद बायनायफोरा जायगायानो थोलायलायामोन आरो दिनै बाजारा बिराद गिदिर जादोंमोन बेनिखायनो नोंथांमोन होंगो दोंगानो नै फैगोनसो सेलायलायनायसो नै बे मोनसे हर प्लास्टिक दालिमा बिलो नामा 아빠 혹시라 먼저 해보시봐. 또 슬레이트 사봐 해주나? 우리 그럼.
सेरसेया बेसेबां जानो सोरनि बे थासुमलियाबा थासुमलिया सोरनिनो बैयो थासुमलिया हा केजि केजियाव Maday, apa dah? Kapan lagi nandai dong pesona kasri? Maday, ayo. Video sebanai dah. Video sebanai dah. Maday kau legemun gendang, kadang menang legemun baik. Muskut tujuan apa? Karen gana forum tar. Video mana nak? Mình cũng biết không phải nào mà vừa là sinh ra sinh rồi đó. Khang ơi, con sợ phải chịu vậy không vậy? Đấy thằng xe.
गाखोनोसै ओमफ्राय थांनोसै बायदि लाबोबाय मा लाबोखो न'आव आङो देखायहैनोसै आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सफैबाय नै हाथाइनिफ्राय मिन्दा आंखौ नागिरगासिनो नो Betul mindang lai. Mindang piding lai. Hei, bapa. Yang baik. Mama lah buka di kan sana. Amlai handeng kanainya. Ufo. Musia lah bye nih. Ini puja cross. Palajo mencil apa deh? Palajo. Kapur labu baik. Jangan ini kor saja. Sabun labu baik segera. Sapati labu baik. Sapati ana di klub dengan. Hah? Oh. Ang mari mo ni ko logo mungkin kemana ya logo munda. Mindang malah labdang mun saya sampai halistik labdang mas. Rồi khét là đăng khay này. Berapa seman juga lah baik. Keren ha. Sudah nih dia pun mana final lain. Blouse kasih lah baik dia akur gila ini bocah. Cepat dia. Đây chụp thanh xe tha xùm đi làm hay không vậy tha xùm đi Tristaga tha xùm đi ạ khi gì đâu bảo bây giờ nó phải làm cái lắm đây xem làm được vậy đây finish vậy nhưng mà bà sẽ thắt ta đi lại chụp vậy cái này
बेखौ एसे देखायनोसै आरो मैगं लायनायाव गाननो लाबोदों मैगंखौनो जेबो लाबोआसैलां मोनायानो गिलिर जाथारबायमोन खुसेरा मोनो 10 थाखा जा गिदिर गिदिर दंमोन खुसेरा हा गोदै गैया आं मिथिया आं सिनायाना लाबोबाय आं थेंक इउ सो माच लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय